आफादनि बानजायनायाव खुंजानाय द'थि महालया पार्बन श्राद्ध फोरबो फालिथायनि नैबे गेवलां मेलखौ दैदेननाय मानिजाथाव आफादगिरि एसे सिगाङावसो मेहेरगोनां बिबुंथि लाखिलांनाय उदालगुरि जौमा फरायसालिनि बिबुंगोरा मेडाम रश्मि ब्रह्म बाहागो लानो हानाय साफ्रोमबो आलासि बिथांमोन बे ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। आंखौ बिबुंथि लाखिनो थाखाय लेंहरदों। आथिखालाव लाइमोनफोरनि थासारिनि सायाव आरो लाइमोनफोरनो सोलोंथाइजों लोगोसे धोरोमनिबो जे गियान नांगौ बा बिनि सायाव बिबुंथि होनांगौ होननानै आंखौ बेवहाय लेंनानै लाबोदों। दाथ' आङो दहायनिफ्राय एसे नोजोर होगासिनो दङ। बेवहाय खोब सम्भब लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा एसेल'थार दङ। सोर सोर सेंग्रा सिख्ला दं एसे गसंनाय अननानै गसंलाय दे गसं। बोराय बोराया गसंफानो नाङा, सेंग्रानि भाब होनानै सोरबा सोरबा गसंफानो नागिरदों। थिगानो दङ, आखाइ खबनानै खनसे गोबारै जिराय। आं दहाय जेला न'निफ्राय ओंखारबोयो अब्ला मेन्देलाया आंखौ लामायाव लोगो मोनदों। बहा थांनोलै नोंथां ओरै जाहैबाय। आं होनबाय उदालगुरियाव थांलांबाय भेरगाव हाफागावआव। मानोलै होनना मिथिं दं। आंबो थांनोलै जाबाय। आं सानबाय मानसिनियाथ' आखला बारा मोजां नङा नालाय, बे माने हिनजाव मोजां नुबानो गोसोथोब्रबलाबायो। फिसाइ गोनांखा गथ' गथाय गोनांखाजों खुनु माने सोमोन्दो गैया बिनिया। दहाय जोंहा मेडामा बुंनाय बायदिनो जायखिजाया हिनजाव मोजां नुबानो गोसोथोब्रबलाबायो। आरो आं नैबेवहाय नोंथांमोननि जायगायाव दिनैल' नङा सिगाङावबो फैखांबाय। बहुद बोसोर सिगां माबा मोनसे हाबाफारियाव फैदोंमोन। दा दहाय मेडाम होननाय बायदिनो बै समाव आंबो नोंथांमोननि बे जायगायाव सासे सिख्लाजों गोसोथोलायदोंमोन। ओमफ्राय बे एक्स जाबाय एसे ओरैजाय दङ खोलाहा। आं दहायनिफ्राय नायबाय दंमोन, नुनायबा हामगौमोन होनना फैयाखैमोन आं। दा जियानो जा आं बांद्राय गोलाव बिबुंथि लाखिनो सानाखै। बोथोराबो मोजां नङा आरो आंबो गोजान लामा थांनांगौ दङ। सुंथाब बिबुंथिनि गेजेरजों आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लागोन। दा जोंनि समाजनि, जोंनि हारिनि आरो जोंनि न'खरनि इयुना जाबाय, जोंनि फिउचारा जाहैबाय, जोंनि भबिष्यतआ जाहैबाय जोंनि बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरानो। दा ओंखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साफा साफा गुनि गियानि मानसि जाथारनो नांगोन। जोङो बुंबाय थायो जोंनि हारिखौ जोङो गेरेमसा हारि दानो होननानै, बर'फोरखौ मोनसे गोग्गोम हारि दानांगौ होननानै जोंनि बर'फोरनि माहारियारि आफादफ्रा बुंबाय थायो। दा खोथाया जाबाय मा, जोङो सोरखौ थांखिनानै हारिखौ गोग्गोम दानो नागिरदों, हारिखौ गेरेमसा हारि दानो नागिरदों? जोङो थांखिदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौनो, बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमानि फिसाफोरखौनो थांखिनानै जोंनि जाथिखौ जोङो गेरेमसा हारि हिसाबै दानो नागिरदों। दा ओंखायनो जोंनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा, जोंनि साफ्रोमबो फिसाफ्रा साफा साफा गुनि गियानि मानसि जाथारनो नांगौ। मानोना
जोंनि लाइमोनफ्रा बे सेंग्रा सिख्लाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हानायनि पावारा टेलेन्टआ बे साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरनियाव दङ। जोङो जारिमिनखौ बोदलाबा नुयो, जारिमिनाव जेसेबां गिदिर गिदिर खामानि मावबोबाय साफ्रोमबो बिसोरो साफा साफा लाइमोन सेंग्रा सिख्लामोन। दा जोंनि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म, जों जायखौ बयबो मिथिगौ, जायखौ बर'फोरनि बिफा होननानै बुंनाय जादों, बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआबो बर' जातिखौ रैखाथि होनांगौनि थाखाय, बर' जातिखौ हमथानानै लाखिनांगौनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारजेननाय गुदि हमग्राया जोंनि बे उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङानोमोन। बिथाङा जेब्ला बे बड'लेण्ड सोमावसारनायखौ जुरिजेनदोंमोन, बिथाङाबो मामोन? सासे लाइमोन सेंग्रामोन। बे समाव रामा जेब्ला राबनखौ बुथारदोंमोन, राबनखौ जेला रामा बुथारदोंमोन, बे समावबो मामोननो? रामा सासे लाइमोन सेंग्रामोन। थिग बेबायदिनो श्री कृष्णआ दुष्ट कंसखौ जेला बुथारदोंमोन, बे समावबो श्री कृष्णआ सासे लाइमोन सेंग्रामोन होननानै बुंदों। दा बेखायनो बुंदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जि मावनो गोसो, जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। दा जानो हायोब्ला जोंबो नोंसोरखौ लानानै, जोंहाबो नोंसोरखौ लानानैनो गोबां सिमां दं, गोबां आसा दं। नोंसोरनि बिमा बिफाया नोंसोरखौ लानानै गोबां सिमां दङ। जोंनि हारिया, जोंनि समाजा नोंसोरखौ लानानैनो गोबां सिमां दङ। जोङो सानदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो मोनसे समाव जोंनि हारिखौ दैदेनगोन, मोनसे समाव जोंनि समाजखौ दैदेनगोन, आरो नोंसोरो नोंसोरनि न'खरनि थरफा थरफा हाथरखि जानानै नोंसिनि न'खरखौ दैदेनगोन।